खुलुमबाय रायजोफोर सम गैयाब्लाबो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ आं लानानै फैबाय। आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन आरो बेजों लोगोसेनो मिजिंथियो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन। आरो चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि नुसनबायदोंब्ला एबा अनसायदोंब्ला मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो मिजिंथिबाय। दा बाथ्राया जाहैबाय आरएनबि सिभिल हस्पिटाल, रुपनाथ ब्रह्म मेमोरियल सिभिल हस्पिटाल क'क्राझार। दा बे हस्पिटालखौ लानानै माखासे समनि सिगांनिफ्रायनो माने गोबां हुलुस थुलुस परिबेस जों नुबोबाय थानो मोननाय जादों। दा बाथ्राया जाहैबाय आरएनबि सिभिल हस्पिटाल क'क्राझार बेखौ क'क्राझार मेडिकेल कलेजजों माने सरजाबफानायनि जिहेतु सरकारा थांखि लादों, बिनि हेंथायै माने क'क्राझार नागरिक सचेतन मन्चआ माने बेखौ प्रतिबाद खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आरो बेजों लोगोसे बे हाबाफारियाव सालाकाटि एमसिएलए समस्तिनि मानगोनां एमसिएलए देरहासार बसुमतारी सार आरो बेजों लोगोसे बारग' मन्त्रि प्रमिला रानी बायदेव बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव, बे धरना हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय नोजोर होथावना बाथ्राया बेसोदि बिटिसिनि खुंथायाव थानाय आथिखालनि सरकारनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोनहा बे आयदायाव दिनैसिमबो एबा दासिमबो फंसेबो खोथा बुङाखै जे आरएनबि सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजजों मार्चआप खालामनांगौ ना खालामनाङा, खालामोब्ला मा जागोन, खालामाबा मा जागोन, बिनि सायाव दासिमबो फंसेबो खोथा बुंनायखौ नुनो मोनाखै। दा हयथ' बिथांमोना गोसो सिङाव सानदोंब्लाबो बुंनो हायाखै खोमा मानिबा जाहोनाव। दा बाथ्राया जाहैबाय जोंनि बर' हारिनि गोग्गाथाव जारिमिनजों सोमोन्दो थानाय बे मेमोरियल हस्पिटालखौ दा क'क्राझार मेडिकेल कलेजजों जुदि सरजाबफायोब्ला जोबथारनायाव क'क्राझार मेडिकेल कलेजनि आन्दारावनो जुदि बे सोलियोब्ला जोंनि गोग्गाथाव मुंजों गाबज्रिजानाय एबा मिन्थिजानाय रुपनाथ ब्रह्म मेमोरियल हस्पिटाला लासैनो गोमालांगोन नामा? दा गोबाङानो गोबां खोथा बुंदों। दा बे समावनो आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङाबो नुजाथि फैनानै माने क'क्राझार ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ माने साननैसोआ बेबायदिनो आन्दलन खालामखागोन, धरना होखागोन आरो उनाव रायजो राजाफ्रा लासैनो गोरोबलांगोन होननानै माने रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय, रायजो राजाफोरनि हास्थायनाय लुबैनायखौ बिथाङा जेबो गुरुत्व होयैखौ नुनो मोननाय जादों। दा बेफोरनिनो माखासे भिडिअफोरखौ लानानै नोंथांमोननि थाखाय आं भिडिअखौ लाबोबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दांथि मोनो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन। बिदिब्ला नायनि भिडिअआव मा बुंदों। आरएनबि सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल जों मार्चआप खालामनायनि प्रतिबादाव माने गोख्रों सोमावसारनाया जागासिनो दं। दिनैनि दिनाव आंबो बिथांमोनजों बाहागो लाफैनो हादों। डिसपेन्सारिफोर गुबुन गुबुन ओनसोलाव ट्रिटमेन्ट खालामनानै बै ओनसोलनि डक्टरफ्रा फाथायहरनाय पेसेन्टफोरखौ नै बेवहाय रेफारेल हस्पिटाल हिसाबै बेयाव ट्रिटमेन्ट खालामनाय जायो। दा बे ट्रिटमेन्ट खालामनाय जि फेसिलिटि, बे फेसिलिटिखौ गासैबो माने नसात खालामनानै दा क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटालजों सरजाबनायाव जोंहा खुद्रिनाय दङ। मानो होननानै बुङोब्ला डिस्ट्रिक्ट हस्पिटाला डिस्ट्रिक्ट हस्पिटाल हिसाबैनो थानांगौ आरो जिथु मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल, बे हस्पिटाला गावहानो निजा मोनसे इनफ्रास्ट्राक्चार आरो गावहानो स्टाफ आरो गावहानो जिथु ट्रिटमेन्ट खालामनायनि जिथु माने आगजुफोर बेहा गावहानो थाखानांगौ। आरो डिस्ट्रिक्ट हस्पिटालनि गासैबो डक्टर, स्टाफ आरो मेडिकेल स्टाफफोरखौ लांजोबनानै दिनै आरएनबि सिभिल हस्पिटालखौ क्ल'ज डाउन खालामनो नागिरनायाव जोंहा खुद्रिनाय दङ। क'क्राझार डिस्ट्रिक्ट सिभिल हस्पिटाला जेरै दं एरैनो थागोन आरो जों बेखौ मोजाङैनो सालायगोन आरो हस्पिटाल हिसाबै जों बेखौ लाखिबाय थागोन होननानै जि बुंनाय बाथ्रा, बे बुंनाय बाथ्राया दिनै नंखाय प्रमान जाबाय। मानो होननानै बुङोब्ला दिनै अलरेडि मोनबा डिपार्टमेन्टआ थांबाय, बिनि अपारेशन थियेटार जिथु अपारेशननि इकुइपमेन्ट्स बे गासिबो लांजोब्बाय।
दा बहाय गायनि डिपार्टमेन्ट दङ दा गायनि डिपार्टमेन्ट दं हिसाबै पेडियाट्रिक्स डिपार्टमेन्टआ दा दं मेडिसिन माने डिपार्टमेन्टआ दङ जेला नोङो गायनि डिपार्टमेन्ट सिजारिन खालामनायनि बेबस्थाया हस्पिटालाव जागोन बे गासैबो डिपार्टमेन्टआ थांगोन अब्ला बेवहाय मोनसे डिपार्टमेन्टआ थाला अब्ला नैबे रुपनाथ ब्रह्मनि मुङाव जिथु गायसननाय जिथु हस्पिटाल बे हस्पिटाला बहा थागोन दा बिथांमोना जोंनो आरो मोनसे खोथा होबावदोंमोन जे रुपनाथ ब्रह्मखौ जोंनि गभर्नमेन्टआ सनमान होयो मान होयो कुनुदिन रुपनाथ ब्रह्मनि मानखौ जोङो हेव खालामा रुपनाथ ब्रह्मनि नामखौ गोजों खालामनो थाखाय जोङो क'क्राझार जिथु डिस्ट्रिक्ट हस्पिटाल बे डिस्ट्रिक्ट हस्पिटालखौ जोङो मोजाङै लाखिगोन होननानै बुंनाय बाथ्राया दिनै नंखाय प्रमाण जाबाय চলিব লাগিব আৰু মেডিকেল কলেজলৈ কিছু কিছু ডিপাৰ্টমেণ্ট যাব এইটো সকলো চিভিল হস্পিটেল হোৱা জেগাত তেনেকুৱা ধৰণৰ কিছু পৰিৱেশ হয় কিন্তু যেতিয়া ৰাইজে দেখা পায় তেতিয়া নিজে নিজে ঠিক হৈ যায় ৰাইজে যেতিয়া দেখিব ইয়াতেও ট্ৰিটমেণ্ট চলিছে মেডিকেলতো বেটাৰ ট্ৰিটমেণ্ট চলিছে তেতিয়া নিজে নিজে ঠিক হয় আৰু কিছুমান মানুহে এই কথাবিলাকক লৈ অলপ বিভিন্ন ধৰণে ৰাজনীতি কৰিব বিচাৰে কিন্তু এইটো ৰাজনীতিৰ কথা নহয় মানে কণীটো আগত নে মুৰ্গীটো আগত এইটো ভাবি লাভ নাই কণী মুৰ্গী একেলগে হ'ব লাগিব চলি থাকিব क'क्राझार नागरिक सचेतन मन्चई केइबादिन धरि क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालर कमप्लीट इनफ्रास्ट्राक्चार स्टाफ सकलोखिनि मेडिकेल कलेजर लगत ट्रान्सफार करा हस्तांतर करा प्रतिबाद लई पेलाय माने प्रतिबाद आमी साब्यस्त करि आसु तो আজি আমি जितु आमार क'क्राझार मेडिकेल कलेज क'क्राझार RNB सिभिल हस्पिटाल এই सिभिल हस्पिटालखन जेनेके आछे हेनेकेই थकाটো আমি বিচাৰিছো আৰু আমি স্টেটাস কো আগত যেনেকে আছিল হেনেকেই ৰাখিবৰ কাৰণে আমি চৰকাৰৰ প্ৰতি দাবী জনাইছো আৰু আহ্বান কৰি আছো তো আজি এই হস্পিটালখনত আমাৰ RNB সিভিল হস্পিটালখনত অসমৰ এজন কেবিনেট মন্ত্ৰী মহোদয়ে আহি ভিজিট কৰা আমি গম পাইছো আৰু তেখেতেও আমাৰ যিটো ধৰ্ণা কাৰ্যসূচী তেখেতে নিশ্চয় দেখিছে আৰু আমাৰ যিটো শাউটিং তেখেতেও নিশ্চয় শুনিছে শুনিলেও দেখিলেও নুশুনা নেদেখা ভাও কৰি পেলাই নাপাত্তা কৰি পেলাই তেখেতে গুচি গ'ল বুলি আমি ইতিমধ্যে সবে দেখিব পাৰিলো ইয়াত আমাৰ প্ৰক্ৰিয়া কৰিব লগা একো নাই ৰাইজৰ দাবী আমি ৰাইজৰ জনপ্ৰতিনিধি হিচাপে ৰাইজৰ কথাটো আমি দাবী কৰি যাম আৰু আমাৰ প্ৰতিবাদ আমি কৰি যাম আৰু RNB সিভিল হস্পিটাল যেনেকৈ আছিল হেনেকেই ৰক্ষা কৰাৰ যিটো আমাৰ সংগ্ৰাম এই সংগ্ৰামটো অব্যাহত থাকিব।